खुलुमबाय नोंथांमोनखौ केबि बड' निउज चेनेलाव बरायनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनआव थुनानै हो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबोनि रादाबखौ मिन्थिनो मोनो आरो खोनानो मोनो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबियावनो दं कर'नानि बांनायखौ नोजोर होनानै बङाइगाव डिस्ट्रिक्टनि डिप्युटि कमिशनारआ अर्डार होयो जे गासै दखान बा गलाफोरा रबिबारखालि बन्द थाजोबनांगौ। फोसावनाय बे आयेन बायदियै फार्मासिस्ट, हस्पिटाल, भेटेरिनारि क्लिनिक आरो जिब जुनार फाहामग्राफोरा खुला थागोन। रेस्टुरेन्ट, धाबाफोरा बेलासिनि 6 बासिम खुला थानो मोनगोन। बेनि उनाव हम डिलिभारि खालामग्राफोराल' थानो मोनगोन। हटेल आरो रिसर्टआव आलासिफोरखौ खालि जाग्रा मुवाल' जानोल' पारमिट होनाय जादों। गुसु दोनग्रा आरो गुदामफोरा खुला थागोन, नाथाय फानग्रा काउन्टार आरो श'रुमफोरा बन्द थागोन। नैथियाव दं मैया रुपसी एयारपर्टखौ 38 बोसोरनि उनाव फिन खनसे फ्लाइ बिग S9-211 फ्लाइटजों बाग्लायहोना खुलिफिननाय जाबाय। थामथियाव दं आसामनि CMआ सोर जामारगोन बिनि फिननायखौ दिनै सानजौफुआव मोननाय जागोन आरो CM सायख'खांनायनि उनाव गाबोन समबारखालि समायखिरा लानाया जागोन। ब्रैथियाव दं तामिलनाडुनि गोदानै समायखिरा लानाय CM स्टालिनआ 14 दाननि थाखाय तामिलनाडुआव लकडाउन फोसावो। बियो 10 मे फुंनि 4 बाजिनिफ्राय 24 मे फुंनि 4 बाजिसिम थागोन। बाथियाव दं आसामाव मैया सा 5756 गोदान कभिड केस मोननाय जायो। बिनिनो आसामाव दासिमाव गासै 36,799 कभिड एक्टिभ केस दंसै। दथियाव दं DRDOजों बानायजानाय 2-डिअक्सि-डि-ग्लुक'जखौ इमारजेन्सियाव कर'नानि पेसेन्टनि थाखाय बाहायनो ड्राग्स कन्ट्रलार जेनेरेल अफ इन्डियाया एप्रुभ खालामबाय। साननैसो सिगां भारती मुंनि सासे नार्सखौ कर'नानि गोब्राब लोमजानायाव एक्टर सनु सुदआ एयार एम्बुलेन्सनि मदद हरना हायद्राबाद हस्पिटालसिम लांनायाव मदद खालामदोंमोन, नाथाय दुखुनांथावदि बिथाङा मैया थैनानै थांबाय। सनु सुदआ दुखु मोननाय फोरमायना फेसबुकनि जोहै बुङो। थ' होमबा दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।